खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं मिस पपुलार चेलेन्जआव पिंकी बसुमतारीनो बर्डनि गोनांथि जादों। बर'नि फिसा पिंकी बसुमतारीया दासान्दि मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बिटिसि आरो आसामखौ दैदेनगासिनो दं। गावनि रोंगौथि आरो समायनाजों पिंकी बसुमतारीया दासान्दि मिस इउनिभार्स इन्डिया बादायलायनायनि गुबुन मोनसे गोनां राउन्डआव सौहैनानै दं। बबेखानि सोलिफु मिस पपुलार चेलेन्जनि थाखाय पिंकी बसुमतारीनो बर्डनि हेफाजाब गोनांथि जादों। नोंथांमोना भट होनानै देरहायोब्ला पिंकी बसुमतारीया थोंजोङै ग्रेन्ड फाइनालनि टप 20 आव जायगा आवग्रिनो हागोन। नोंथांमोना भटखौ इनस्टाग्राम एबा फेसबुकआव थांनानै मिस इउनिभार्स इन्डिया पेजआव हाबनानै पिंकी बसुमतारीखौ सायख'ना लाइक एबा कमेन्ट खालामनो हागोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आलिसिंगा गामिनि थागिबि अरविन्द बर' बिथाङा थांनाय 3 जुलाइआव अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय सिमेन्ट दैमानि दैबानाजों बोहैलांजानानै रुंसारि जादोंमोन। दिनै फुंबिलियाव बिथांनि फिसाज्ला कमल बर'आ गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइनि चेकखौ मोननो हायो। बे राङारि अनसुंथाइनि चेकखौ जनाय विधानसभा बियाबनि एमएलए भुबन पेगुआ गथायनानै होयो दिनै। आरो चेक गथायखांनानै एमएलए बिथाङा ओरैबायदि बुङो, जों अरायबो बे गोब्राब समाव दुखु गोनां नखरजों गसंथानो आरो बिसोरनो नांगौ जानाय हेफाजाब होनो थाखाय समायखिरा लाबाय। नखरनि फारसे जोंनि गोसो गोरबोजों दुखु फोरमायो होनना बुङो। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला परिषदनि सानसुमा बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारीयाबो नुजाथियो। बाथि प्राइमारि वाइज फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2026 आ थांनाय 15 आगस्तखालि जोबलांबाय। गुनं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय खोला आप्लागाव गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय फिफ्थ प्राइमारि वाइज फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2026 नि अदेबानि बे चेम्पियनशिप ट्रफी बादायलायनाया 15 आगस्तखालि जोबनानै थाङो, जेराव आलासि महरै बाहागो लायो गुनं बनरगाव बिटिसि बियाबनि एमसिएलए जुबिराज बसुमतारी आरो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम रय, लोगोसे मिरु बिपिएफ लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। जोबथा खेलायाव सिजौगुरि प्राइमारि आरो बनरगाव ब्लकनि गेजेराव बादायलायनाय जायो, जेराव फिफ्थ प्राइमारि वाइज फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2026 सिजौगुरि प्राइमारिया चेम्पियनशिप जानो हायो। गुनं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय खोला आप्लागाव गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय फिफ्थ प्राइमारि वाइज फुटबल चेम्पियनशिप ट्रफी 2022 नि जोबथा बादायलायनायाव सिजौगुरि प्राइमारिया बनरगाव ब्लकखौ 5-3 एबा 2 गलनि फारागथियाव फेजेनना देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि नायगिरि आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों बे बादायलायनायाव आथिखालाव सोलिबाय थानाय दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेनाय गोजौ थाखोनि गेलेगिरि बर'नि बयजोंबो अनसायजाग्रा हलिचरन नार्जारि, लोगोसे रबिनसन आरो गुबुन गासै 4 गोजौ थाखोनि गेलेगिरिफ्रा सिजौगुरि प्राइमारिनि जाना जोलुर बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मुसाहारिया आइकेन फाउन्डेसननिफ्राय एक्सेलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ आजावबाय। आइकेन फाउन्डेसना होनाय 80 नेशनेल हिउमेनिटेरियान एक्सेलेन्स एवार्ड 2026 खौ देग्लाय आसामनि बड'लेण्डनिफ्राय अलंबार मुसाहारिनो गावनि गांस्नि बिजाब सेबखांना फोसावना एसेब्लाबो बर' थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय आरो समाजारि हाबा हुखायाव बावसोमनायनि थाखाय एक्सेलेन्स इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ होनाय जायो। बिथांनिसिम जोबोद साबायखर बावहरबाय। बिथांनो हादोराव, समाजाव, हारियाव, थुनलाइ मुलुगाव जेब्लायबो मोजां खामानि मावलांनो थुलुंगा होबाय थाथों आरो खाबु मोनथों। इउपि रायजोआव दुखुनांथाव जाथाय, सासे आइजोआ गावनि गथ'खौ बुथारदों। इउपि रायजोआव मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाया जानानै थाङो, जाय जाथाया गोबां सावरायजादों। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदियाव गथ'खौ मोननायनि उनाव लोगोआव लाङालासे बुथारनाय जाथाय। बेराफारसेथिं पुलिस बिफाना जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो इउपिनि मोनसे प्लेटनिफ्राय जिना कुमारी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामदों। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय बेखौ थानासिम लाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां,
बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।